जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ आरो जोंनि ओनसोलाव थानाय नन्दिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ जोङो बे मिडियानि गेजेरजों जों खावलायहरदों, जोङो आपिल खालामदों जाहाथे बे जोंनि फैबाय थानाय 9 थारिखआव जानो गोनां आसाम एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा जोङो जोंनि बे मानगोनां बे सौराम बसुमतारी सारखौ पिपुल भटआव जाहाथे जोङो देरहाहरनो हायो आरो जोंनि ओनसोलफोरखौ आरो जोंनि लामा लांगोना बान्दो गासै मावनो गोनांफोरखौ जोङो जाहाथे जों मख'नानै लानो हायो। बेनिखायनो जोङो जोंनि नन्दिपुर प्राइमारिनि जानानै जोंनि रायजो राजाफोरखौ आइ आफाफोरखौ जोङो खावलायहरदों बे प्रेस मिटनि गेजेरजों जाहाथे मोजां देहा मोजां माबा गोसो लानानै जाहाथे जोंनो जोंनि जे मानगोनां पार्टिखौ नांगालसिनाव भट होनानै देरहाहोयो, बेखौनो जों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायहरदों। दा जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ मिथिहरहोदों। दा जोङो खावलायहरदों दे जोंहा बिरोधि दल जे UPPL दङ, बे UPPL बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव जोंनि गामियारि ओनसोलफ्राव जेबो खामानि मावाखै। बिसोरो जोंनि रायजो राजाफोरखौहाय जेरै बोरमाखौ सस्रमा गोसोम हमोब्ला जिगाब गोरानखौ गांसो गोरलै होननानै जाफ्लाङो, जायोब्ला मिथिगोन जोङो बे जिगाब गोरानसो। बेबादि प्रमद बर'आ बे दिपेन बर'मोनहा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनि आइ आफाफोरखौ बेबादि थगायनानै बिसोरो मानसिफोरखौ मा खालामबाय, बिसोरो UPPL थांनाय बोथोराव बिसोरो मानसिफोरखौ थगायनानै UPPL गभार्नमेन्ट खालामदोंमोन बिसोरो। आरो बे खालामनायाव जिगाब गोरानखा नालाय जेबो रस गैया नालाय रायजो राजाया जेबो रस मोनजाया। बेनिखायनो बे जिगाब गोरान जाहोग्रा सस्रमा गोसोम हमनानै जाहोग्रा बे पार्टिजों जों बर' रायजो राजाफ्रा मानो थानांगौ, मानो थानो जोंलाय? बेनिखायनो आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे जोंनि BPF दोलोआव फैयो। मानोना बर'नि सुक्तिखौ बिसोरो ओरैबायदि पार्सनेल मोनसे सार्थखौ लानानै बिसोरो थगायनानै बर'नि गांनाय उखैनाय बर'नि गासै थामोनथाफोरखौ बिसोरो धंस खालामनानै एबसुआ दिनैहाय UPPL जाथावा, एबसु जाथावा बा BPF जाथावा बेबादि मोनसे दिन्दां फादां लेभेलाव दङ। आरो बिसोरो दावहा नांफिननोबो हाला, बिसोरो आन्दलन खालामनोबो हाला, आरो NDBआबो दावहा नांफिननो हाला, साख्रि बाख्रियावबो उदायला, बिसोरो बैसो बारग'लांबाय, बिसि फिसा खांनोबो साख्रि बाख्रि मोनाखिसै। आरो बिसोरो जाय मानसिफ्रा मार्टियार जाबाय आन्दलनावहाय 5,000 जनसो सुबुंफ्रा, बिसोरनि गासै फेमिलिफ्रा जेखिनि मोननांगौ फैसाफोर बे फैसाखौ मोनाखै। आरो जोंनि जे बर'नि जे सिमां बड'लेण्ड उदां रायजो सोरजिनायनि बे सिमाङा बिसोरनि सार्थनि थाखाय लेथेर फेथेर जाबाय, थेर बेथेर जाबाय। बेबादि पार्टि खालामनाय, बेबादि दैदेननाय बे UPPLनि जे मुरब्बी प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनजों जों रायजो राजाफ्रा थानो नाङा। आरो दा गैलिया, लोब लोब जोंनि BPF दोलोआव फैजोब्बाय। गासैबो रायजो राजाफ्रा साफा साफा मिथिजोब्बाय बिसोरो माबादि केरेक्टारनि मानसि। बेनिखायनो जोङो खावलायदों रायजो राजाफोरखौ जोंनि बे जौगालु हाबाफारि थांखिफोर लानायाव BPF राजनिति दोलोजोंनो बयबो लैहोर लैहोर जाथि गियाथि बयबो धोरोमनि बयबो जाथिफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंनि BPF दोलोखौनो देरहाहोनो होननानै बयबो थिरांथा लाबाय। बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे नैबे BPF दोलोनि जे बिजाथि बिथांमोननो होनानै जाहाथे पिपुल भटआ जय जगत खालामो, बेखौनो कामना खालामनानै जोंनि नन्दिपुर प्राइमारिनि जानानै BCDCनि जानानै बयखौबो खावलायनानै जोङो दिनैनि बे प्रसार अभियान खालामनायखौ एसेखिनियावनो दोनथ'दों आरो। गिबियावनो नैबे जुमदुवार रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजाफोरनिसिम नैबे जोंनि नन्दिपुर प्राइमारिनिफ्राय बयनिसिमबो जों अननाय सिबिनाय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दा जोंनि दिनैनि बे प्रेस मिट लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा फैगौ 9 थारिखआव जे जानो गोनां MLA इलेक्सन दं, बे MLA इलेक्सननि थाखाय जोङो कम्पिं खालामनाया, मबिलाइज खालामनाया दिनै जोंहा जोबथा दिन बा दिनै जोंहा केम्पाइनिं। बेनिखायनो जोङो फंनैसो रायजो राजाफोरखौ मिथिहोनांगौ दं
बिनि थाखाय जों प्रेस मिटखौ लानाय जादों। रायजो राजाखौ मिथिहोनांगौआ बेनो जोंनि बर'नि गेजेराव जोंहा मोननै दल दं, बिपिएफ आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल। दा बे मोननैजों जोंहा दावहा नांनाय बायदि जायो बर' भटआ। दा बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ बुंनो सानदों, बै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि रायजो राजाफोरखौसो जों बुंनो नागिरदों। जोंनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ जोंहा बुंनांगौ जेबो दरखार गैला। माने जोंना बिपिएफ दोलोनि रायजो राजाया मोनथिखागौ प्रमद बर'मोननि मावनायखौहाय। दा प्रमद बर'आ सासे आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव गामसा फानथाब गाननानै बर' रायजो राजाफोरखौ थगायै बड'लेण्ड बिफानानै बियो 2020आव एनडिएफबिफोरखौ लाफानानै बियो बिटिआर सुक्ति खालामलांबाय। दा बिटिआर सुक्तिखौ बियो बुंदोंमोन आजां गाजां बिटिसिनिफ्राय देरसिन होननानै। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मा बिटिसिनि 16था डिपार्टमेन्टखौसो आसाम सरकारनो हरफिनबायमोन। बे सुक्ति जादों नामा? दिनै एनडिएफबिफोरनो साख्रि होनांगौमोन आरो जे मोननायखौ होनांगौमोन बेखौबो बे होनो हायाखिसै। आरो एनडिएफबिफ्रा एथ' बुरजा जेलाव थानांबावबाय। दिनैसिम सुक्तिखारि रन्जन दैमारियाबो दं। बे बिटिआर सुक्तिजों गगोन होनना बुंदोंमोन बियो, बोरो मानो गवाखिसै दिनैसिम? मा सुक्ति बियो? बड'लेण्ड बिफानानै बे बर' रायजो राजाखौ थगायनानै सुक्ति खालामफ्लानानै गावनि गादिसो लुबैदों। आरो बे बड'लेण्ड बिनाय समाव होनबावदोंमोन, आङो जेब्लासिम बड'लेण्ड जाया आंनि डायरेक्टखौ आङो मालाबाबो फुल स्टप खालामा। जेब्ला बड'लेण्डआ जागोन अब्लासो आंनि डायरेक्टखौ आं फुल स्टप खालामनानै रायजो राजानो गथायनानै आंनि बिमा बिफानि जायगायाव थांनानै आं मावनानै जाहैगोन होनदोंमोन बियो। आरो आङो बिटिसिनि चिफ एमएलए एमसि एलए जानो थाखाय आं सोमावसाराखै होनदोंमोन बियो। चिफ जाया बियो। मानो बर' जातिखौ बिदि एथ' थगायनानै बेबायदि खालामलाङो नामा बिलाय? आरो दिपेन बर' दा बेबो सासे बर' जातिनि सासे थगायसुलासो बियो। आबसुआव थानानै रायजोनि खामानि मोजां मावगोन ना आबसुनि प्रेसिडेन्टखौ रिजिगनेसन होनानै बे एमएलए गेलेनानै बर' रायजो राजाखौ नायगोन बिलाय? बिदि नायनो हागोन बियो? रिजिगनेसन होनानै बियो एमएलएसो गेलेहैबावबाय। बियो गेलेदों उदालगुरियाव। बे दोखो जेनखागोन। दाहो बर' रायजो राजाया दिपेन आरो प्रमदनो भट होनो मोना बर' रायजो राजाया। खावलायहरनाय जोङो बे नन्दिपुर प्राइमारिनिफ्राय जों खावलायदों, जोंनि बर' रायजो राजाया जाम्बा जाम्बि दाजा। जों बयबो सिगां दिपेन आरो प्रमद बर'नो भट दाहो रायजो राजा। जों बर' फिसाफ्रा बिसोरनो भट दाहो। बिसोर बर'नि सुथ्रु। बिसोर जोंखौ थगायबाय, बर' जातिखौ थगायबाय, एनडिएफबिखौ थगायबाय, आबसुखौ थगायबाय। बिसोर गुबुंले खालामलांबाय बिसोर बर' जातिखौ। जों बेखौनो खालायदों गासै बिटिसिनि रायजो राजा ओइबारबो एमएलए इलेक्सनाव जों बयबो नांगालनि सिनाव भट होनानै जोङो देरहासार खालामगोन। 15था सिटआव जों गेलेदों एनडिए एलएनजों, 15था सिटआवबो जोङो देरहागोन। आरो जोंनि 1 नं गसाइगावआथ' जोंना सभाराम सारा ओरैनो देरहाखानाय। 2 नाम्बार दतमा रबिराम सार ओरैनो देरहाखानाय। 3 नाम्बार क'क्राझाराव सेवलि मेदाम जोंनि हाग्रामानि बिथांजोआबो ओरैनो देरहाखानाय। जोंना देरहाखानाय। जों 15थायाव 15थाबो जोंनि एमएलए देरहागोन। बेनिखायनो जों खावलायदों रायजो राजाफोरखौ फैगौ 9 थारिखआव ट्रेक्टरावबो दानाय, आखाइयावबो दानाय, नांगालाव नायनानै सेरगासिनो देरहाखानाय। बेखौनो जों खावलायदों रायजो राजाफोरखौ जेन' नांगालावहाय 9 थारिखआव थांनानै बयबो भट होयो। थेंक इउ।